खुलुमबाय गिबियावनो बड' जबनि चेनेलखौ नोंथांमोनखौ गासिखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। नोंथांमोना माने गोबां मानसिफोरानो आंनाव सोंहरगासिनो दं आरो जोंहा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय 22,000 साख्रिनि भेकेन्सि फैगोन होननाया माला फैमारगोन बिनि बागै नोंथांमोना गोबाङानो सोंहरगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना गासिबो गोसोआव दं जानांगौ जोंहा BTR गभर्नमेन्टआ बुंदोंमोन ग्रेड 3 आरो बे ग्रेड 4 साख्रिनि थाखाय जोंहा 5,000 साख्रिनि भेकेन्सि फैगोन होननानै। दा बेफोरनि बागैबो माखासे खोथाखौ सावरायगोन। दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं गिबियाव नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय जायो जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ मोननो हायो। आं गिबियाव नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनो सानदों जोंहा आसाम गभर्नमेन्टनि बे 22,000 साख्रिनि भेकेन्सिनि एडभार्टाइजमेन्टआ माला फैमारगोन। दा नोंथांमोननिसिम आङो माने मास मोनसेसो जाबायदां एसे सिगाङाव आं भिडिअ बानायदोंमोन आरो जोंहा आसाम गभर्नमेन्टआ बिथांमोना बुंदोंमोन आरो 32,000निबो बारा साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ सेप्तेम्बरनि 10 थारिखआव ओंखारगोन होननानै। नाथायबा दिनै जोंहा खै थारिख जालांखो जोंहा सेप्तेम्बरनि 20 थारिख जालांबाय। दासिमबो जोंहा 32,000 साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट दासिमबो फैयाखै। 32,000 साख्रिनि भेकेन्सिखौथ' नोंथांमोना बाद होबावदो 22,000 साख्रिनि भेकेन्सिनि थाखायबो जोंहा दासिमबो बे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय एडभार्टाइजमेन्टआ ओंखारना फैयाखै। बिथांमोना माने 32,000नि एसे बारा दङ जोंहा साख्रिनि भेकेन्सिया। दा बेहाय बिथांमोना बुंहरखादोंमोन आरो हम डिपार्टमेन्टनि थाखाय बेसेबां साख्रिनि भेकेन्सि दङ, पन्चायत डिपार्टमेन्टनि थाखाय बेसेबां साख्रिनि भेकेन्सि दङ। बे माने भेकेन्सिखौ बिथांमोना राननानै होखालायदोंमोन आरो टटेल साख्रिनि भेकेन्सिया 32,000नि एसे बारा दंमोन आरो बेखौ नोंथांमोना गासिबो गोसोआव दं जानांगौ। बिनि एडभार्टाइजमेन्टखौ ओमफ्राय बिथांमोना सेप्तेम्बरनि 10 थारिखआव होगोन होननानै बिथांमोना खोथा होदोंमोन आरो नाथायबा जोंहा दासिमबो एडभार्टाइजमेन्टआ ओंखारना फैयाखै। दासान्दि आं निउसाव एसे नायनानै एसे मिथिनो मोननाय जादों बिथांमोना अक्ट'बर मासाव माने एडभार्टाइजमेन्टखौ होगोननो साख्रिनि एडभार्टाइजमेन्टखौ। नाथायबा दा बे खोथाखौ मिथिनो हायाखै 32,000 साख्रिनि भेकेन्सिनि थाखायसो ना 22,000 साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय। जायखिजाया अक्ट'बर मासाव नोंथांमोना 22,000नि फैयोबा 22,000 नोंथांमोना एडभार्टाइजमेन्टखौ अक्ट'बर मासाव नुनो मोनगोन। जुदि 32,000नि साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय फैयोबाथ' जोबोद मोजां अक्ट'बर मासाव फैयोबा। आं दा बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय। दा नोंथांमोना गासिबो मिथिजोब्बाय जानांगौ। नोंथांमोना माने गोबां मानसिफ्रानो सोंहरबाय थादोंमोन आरो फैगोन होनखादोंमोन नालाय बिथांमोना जेनेबा सेप्तेम्बरनि 10 थारिखआव बिथांमोना एडभार्टाइजमेन्टखौ होगोन होननायखाय माने नोंथांमोना मा सानदोंमोन आरो जेनेबा होमारगोन होननानै। नोंथांमोनल' नङा आंबो सानदोंमोन जेनेबा सेप्तेम्बरनि 10 थारिखआव होमारथारगोन होननानै। नाथायबा गैया ओरैनो बिथांमोना डेटखौल' होनानै दोनदों दासिमबो। नाथायबा खौराङानो गैबावलासो दायोथ' माला फैगोन एडभार्टाइजमेन्टआ। जायखिजाया नोंथांमोना अक्ट'बर माससिम नेबानो जाबाय। जायखिजाया आसाम गभर्नमेन्टनि बे साख्रिया सानसे नङा सानसेथ' फैखागोनखा बिथांमोना बुंखाबाय जेला। दा बेथ' जाहैबाय जोंहा आसाम गभर्नमेन्टनि साख्रिनि बेलायाव। आरो बेजों लोगोसेनो आं गुरै खावलायहरनाय जायो नोंथांमोना बे आसाम हिस्ट'रिनि माखासे मेथामेटिक्स बेफोर साबजेक्टखौ फरायखाबाय थाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना जेब्ला एडभार्टाइजमेन्टआ जेनेबा थाब फैना होयोबाथ' एसे मोजाङानो जाहैबाय। अब्ला नोंथांमोना माने फरायनाया एसे हाखु दाखु जागोन एसे गोसो होनानै दानिफ्रायनो फरायखाबानो जाबाय। दानि फैदो जोंहा BTR गभर्नमेन्टनि बे 5,000 साख्रिनि बे ग्रेड 3 आरो बे ग्रेड 4नि बागै एसे खोथाखौ नोंथांमोननिसिम बुंहरनो सानदों आङो। नोंथांमोनाथ' गोबां खोनागासिनो दं जानांगौ थांनाय बोसोरनिफ्रायनो नोंथांमोना खोनादों जानांगौ BTR सरकारनिफ्राय ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि साख्रि फैगोन होननानै। नाथाय होनबा बोसोरसेयानो जालायलांबाय दासिमबो जोंहा ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि थाखाय जोंहा BTR गभर्नमेन्टनिफ्राय साख्रि ओंखारना फैयाखै। बिथांमोना बुंदों साननैसोनि उनावनो दासान्दि आं माखासे निउसबो नुनो मोननाय जादों बिथांमोना बुंदों आरो साननैसोनि उनावनो बिथांमोना साख्रिनि एडभार्टाइजमेन्टखौ हगारगोन होननानै। नाथायबा दासिमबो जेबो खौरां गैया मिथिनानै मोनाखै माला ओंखारगोन एडभार्टाइजमेन्टआ। जायखिजाया नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय BTRनियानो जा आसाम गभर्नमेन्टनियानो जा जायखिजाया जोंहा साख्रिनि एडभार्टाइजमेन्टथ' फैखानांगोन। बिथांमोना जेब्ला खोथाखौ होखाबाय खोथा होखांनायनि उनाव जुदि बिथांमोना साख्रिखौ होआबा गावसोरनासो माने प्रब्लेम जागोन आरो एसे। दा बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय जायो नोंथांमोना गोसो होनानै फरायखाबाय थाबानो जाबाय। जायखिजाया रिजनिं मेथामेटिक्स क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड ओमफ्राय आसामनि हिस्ट'रि बेफोर साबजेक्टखौ नोंथांमोना एसे फरायखाबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना रिभिजनखौ खालामबाय थाखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना एग्जामा थाब जायोबा नोंथांमोना एग्जामाव मोजां पारफर्म खालामनो हायो। दा बेखिनियानोमोन। माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो चेनेलखौ नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ मोननो हायो। गोजोन्थों।